Hello Rajaper, खुलुमबाय दिनै नुजाफैनो हादों आं दिन्दां बरगयारि दिन्दां बरगयारि दिनै माखासे हालदै नाङै मस्ला नाङै आरो संख्रि नाङै माखासे खैराम गरम गरम थाजा थाजा बारहावाजों बिरलांलाबायनाय मोननै मोनथामसो खौरांफोर खनथुमला बायना लाना फैदों जायखौ खोनाब्ला रायजोफोरा हासुज्रेदलायनोबो हागौ। होमबा जागायनोसै रायजोफोर। दाखालि रबिबार बारायनिफ्रायनो गोबां अखा हाबाय थानायखौ लानानै हाखर हाला गामिनि गंसे नखराव दाङाबाजि जायो। अखा हानानैलायनो जि जोमा सान्दुं गैयिनि फोरानब्लाबो रानासै। दा बिसायनि गाननाय जिया एसे बुसा मोनामदोंनो। बेखौ असह्य मोननायनो बिसिया रागाजों फिसायखौ गरायनि जिउ हरफ्लांदों। बे समावनो बिसायाबो रागाजों बिसिखौ खनसे होफ्लाङो आरो माने सोबाफ्लांगारदोंनो। बिदिनो नारा नाथा जालायना हरसे दावराव दावसि एसे गन्डगल जालायबाय थायोनो। अखानायै फुङावहाय हिन्जावा गावनि बिमा बिफानि न'आव खारलांदों होनना सुलुंसि मिथिहोहरबावनाय जाबावो। आरो बेराफारसेथिं दासान्दि सोलिबाय थानाय साखनद्राखौ गिनानै गोसाइफारा गामिनि सासे सिख्लाया बायह्रायाव ओंखारनो गिनानै हासुनो ओंखारनायखौ लाबथाबनानै उन्दुबाय थादोंमोननो। उनावहाय लानो हाथारैनि बिसिनायावनो लागावफ्लांनो गोनां जायो। अखानायै बिमाया मोनथिनानै दोखो दोखो रायो होनना जोंनिसिम मिथिहोहरनाय जादों। बाक्सानि मैद्रुपारा होननाय गामियाव सासे सिख्लानि मोनसे एसएमएसआनो सासे सेंग्रानि गोसोखौ आवलि होनो हादों। बे बाथ्राखौ खोनानानै गामिनि रायजो राजाफोरा सोमोनांनो हमदों जे सिख्लाया मा एसएमएस हरदों। इस बा लाखि सेंग्रा बा मालाय बा बेबा मा हरखोलै। बिदि जानाय जाथायखौ बे गामिनि आंनि सासे लोगो खावब्ला होननाया वाट्सएप स्टेटास दोनदों। बेयावसो आंबो मिथिनो मोनदों। थांनाय हरावबो दाउखिपारा गामिनि मोस्रोम होननाय सासे माहाजोननि न'आव हरनि 10 बाजियाव सिखाव हाबदों होनना दावराव जाबाय थादों। आसलते बे सिखावा न'नि जेबो मुवा बेसाद खावनो होनानै फैयाखैमोन। आसलते बेनि न'आव बारसे समायना गलाब बिबार बारफ्रुलायनानै दंमोन, बेखौसो खानो फैदोंमोन। माने खोथाया जाहैबाय फिसाजो सासे दंमोन, बेखौसो गावनि गोसो थोनाय सेंग्राया खावना लांनो होनना मोनायाव फैदोंमोन। बे समावनो न' खाथिनि सासे हासुनो होनना बाहेरायाव ओंखारनाय मानसिया नुसननानै मोनायावनो होसोग्लुंलायनाय जाथाय सोमजियो। अमा बेदरनि बेसेना बारायबावबाय। बे अमा बेदरनि बेसेन बारायनायखौ लानानै ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। आरो सप्तासेनि उनावनो बारायबावनो हागौ होनना अमा दानग्रा बिथांमोनहा जोंनिसिम फोरमायहरदों। अननायनि बेन्दोंजों खाथबनाय सावथुनखौ थाबैनो रिलिज खालामना होसिगोन होनना डाइरेक्टर आसलआ जोंनो खोन्थाहरदों। बे सावथुनखौ बानायनायाव गासै 1 कौटिनिबो रां बारा खरसा जाबाय होनना प्रडिउसार बिथाङा जोंनो स्रोदै वाट्सएपआव एसएमएस हरखुमाना खोन्थाहरखुमादों। हालामनि रायजो राजाफोरा नायनो होनना बिबाय थानायखाय फैगौ अक्ट'बर दानावनो रिलिज खालामना होसिगोन होनना फेसबुकनि गेजेरजों खौरां हरदों। दाउ जोनि ख'आव दाउलाया गाखोना थाना न'खरनि मानसिफोरखौ सोमोनांहोदों। दाउलानि बेफोरबायदि आखुखौ नुना ओनसोलनि सुबुंफोरा बयबो गोमोनो हमदों। सुलुङाव मोनथिहोनाय बायदिब्ला दाउलाखौ आमेरिकानि सासे साइन्टिस्टआ नायबिजिरनो थाखाय लाना थांबाय होनना खौरां मोनदों। हैट्स जालालै दोनथ'नांसिगोन दा नङाबा सोरबा रागा जोंगोन मा जानला मोनला निउस होलाबाय थाखो होनना। ओरैनोबा गिखायो आङो जानाय नङालै सोरबा दा नङाबा होख्लायथारगोन।